हेल' लोगोफोर दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय रायजो राजाफ्रा बारे बारे कुइसन खालामदों बारे बारे कमेन्ट हरदों दिनै बिटिसि ना बिटिआर होननानै बारे बारे कुइसन खालामदों प्रमद बर'नाव सोंगोननो रायजो राजाफ्रा उइथिन 24 आवार्सनि गेजेराव प्रमद बर'आ प्रेस मिट होनांगौ आदारवाइज जुदि नङाब्ला हायाब्ला रायजो राजाया प्रमद बर'नि न'आव थांनानै सोंहैगोननो रायजो राजाफ्रा दिनै अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय बिटिआर एकर्ड जानानै दिनैसिमबो जोंनि गेजेराव मानि थाखाय बेले बेजे बिटिसि ना बिटिआर गमामायैनो होननानै रायजो राजाफ्रा दिनै गोसोआव सोंलु बेरखांदों सोंदों कमेन्ट खालामदों फन खालामनानै सोंहरदों दिनैनि दिनाव बिटिसि ना बिटिआर आसरित होननानै दिनै रायजो राजाफ्रा दिनै सोमोनांदों शक जादों बागदावखांदों दिनै रायजो राजाफ्रा प्रमद बर'नाव कुइसन खालामदों सोंदों बिनि फिननायखौ प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो होनांगौ बेयो आंनि बुंनाय नङा रायजो राजाफ्रा मिथिगौ बिटिआर मोनबाय होननानै नाथाय बिटिआर मोननानै दिनैसिमबो बिटिसि गेटआव मानो लिरनो हायाखै होननानै रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों बिदिब्ला बिटिआर एकर्डआ मिनिंलेस नामा होननानै रायजो राजाफोरनि गोसोआव कुइसन बेरखांदों फ्रुइटफुल नङा नामा बेखौ दिनै रायजो राजाफ्रा स्टाडि खालामदों अबजारभेसन खालामदों दिनै मानो लिरनो हायाखै होननानै रायजो राजाफोरनि गोसोआव सोंलु बेरखांदों बिनि फिननायखौ प्रमद बर'आ रायजो राजानो उइथिन 24 आवार्स 24 घन्टानि गेजेराव होनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बुंदों खावलायदों गमामायै दिनै बिटिसि ना बिटिआर बिनि एन्सारखौ रायजो राजाफ्रा दिनै मिथिनो लुबैदों रायजो राजाफोरनो क्लियारिफिकेसन होदो प्रमद बर' बुजिबाय आरो आं मोनसे खोथाखौ दिनै रोखायै बुंबावगोन बिटिआर मोनबाय बिटिसि गैला होननानै नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव बुंबाय आरो दिनै मोजां खोन्थादोब्रा प्रेस मिट खालामदो फेसबुक पेजाव भिडिअ बानायना हगारदो टाम्बलाराव हगारदो टुइटाराव हगारदो पिन्टारेस्ट एप्सफ्राव हगारदो लिरनानै दिनैनिफ्राय बिटिआर जाबाय 100% बिटिआर होननानै रायजो राजाफोरनो भिडिअ बानायनानै ससियेल मिडियाआव बुं प्रमद बर' दम दङब्ला आदारवाइज सिरि था बेयो बिटिसिसो बिटिआर नङा लाजिनांगौ सेक्स शेड्युलनि आन्दारावनो बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनानै लाजिनो रोङा थेवबो बिटिसिखौ मान सनमान होनो रोङा रेसपेक्ट होनो रोङा रोजा रोजा बर' फिसाफोरनि मुंख्लं जानायनि थाखायसो दिनै बे बिटिसिखौबो मोननो हादों लाजिनांगौ प्रमद बर' नोंनि बायदि थार्ड क्लास नोंनि बायदि डार्टि माइन्ड लानानै बेबायदि रायजो राजाफोरजों दागेले डन्ट प्ले आस जोंजों गेलेनो नाङा रायजो राजाफोरजों दागेले रायजो राजाफ्रा दिनै सापर्ट खालामनानैसो देरहाहोदों मा थालि बालि आसरित मोनसेबो खोथाया लाजाया दिनैनो बुङो बिटिसि गाबोननो बुङो बिटिआर आरो गाबोननो लिरगोन समफोरनो लिरगोन बिटिसि दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स लै प्रमद बर' बिटिसि ना बिटिआर व्हाट इज द डिफारेंस बिटुइन बिटिसि एन्ड बिटिआर रायजो राजाफोरनो इन्टारप्रिटेसन हो एक्सप्रेस खालामनानै हो एक्सप्लेनेसन हो ससियेल मिडियाआव बुं फुरा ए टु जेड फोरमायनानै हो गामिनि रायजो राजाफ्रा बुजियाखै मिथियाखै दिनैनि दिनाव गोदाव सोराव बेले बेजे थासारियाव दं जोंनि ससाइटियाव गोबां गोरों गोराबो दं रोङिबो दं बिथांमोना दिनै कनफिउज जादों मानो जादों बिटिआर मोननाय लोगो लोगोथ' लिरनांगौ बिटिसि हा मानोथो नोंसोरो बै क'क्राझार बे केबिनेट डिसिसन जानायाव मानो मोनसेबो मानो अप्रेसिभ खालामनो हायाखै मानो लिरनो हायाखै बुंदो लिरदो फेसबुकाव लिरबा जाया ससियेल मिडियाआव टुइटाराव लिरबा जाया लिर बे गेट मोखाङाव दम दङब्ला आदारवाइज जुदि दम गैया सिरि था बिटिसि सरकार बिटिसिनि नाम ला खामानि मावनो माव गोदान गोदान निउ इनफ्रास्ट्राक्चार माव जोंहा बुंनांगौ गैया निउ कनस्ट्राक्सन खालाम बिटिसिनि नाम ला इएमअ बिटिसि इएमअ बिटिआर लिरनो नाङा एमसिएलएआव बिटिसि लिड एमसिएलएआव बिटिआर दा लिड डन्ट राइट like this
मिस्टार प्रमद बर' लाजिनांगौ सेमलेस आरो फैबाय थानाय समाव नोंहा आरो गैला बिग जिर' आफ्टार 3 इयार्सनि उनाव नोङो बिग जिर' प्रमद बर' बुजिबाय नोंनो गोबाव समसिम राजा जाबाय थागौमोन बिटिसिनि सीएम जानायनि खाबुखौ मोनबाय थागौमोन नाथाय दिनै रायजो राजाफोरखौ गोथां गोब्राम थगायनायनि थाखाय दिनै रायजो राजाया दुखु मोनदों आरो नों गैला प्रमद बर' बुजिबाय